वेलकाम टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ दिदोम नार्जारि यूट्यूब चैनलाव बरायनाय जाबाय आरोना ओमफ्राय आं दिनै नोंथांमोननो माबा मोनसे एकदम जाग्रा बुस्थु दिन्थिनो नागिरदों आरोना माने दैबानाबा बेखौ मोनो नालाय भाई मारो मुझे मारो मारो मुझे मारो मारो नहीं ये मजाक हो रहा है एक सेकंड यार मजाक हो रहा है नहीं ओमफ्राय दा बेखौनो दिन्थिनो थांगासिनो आरोना ओमफ्राय दाथ' बेखौ नागिरनायावथ' माने दिन्थिनो हायासै ओमफ्राय दा हमखांनायखौ दिन्थिसै आरोना हमखांनानै जा एसे मोन्दों बुरजा जा एसे जानो नै नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरोना ओमफ्राय दा देखायनोसै आरोना आं ओमफ्राय अखायाबोथ' गोगोम जाबाय रायजोफोरनो दै लोमजोब्बाय आरोना लामायावबो ओमफ्राय दा आं साहा बागान खाथियाव दङ आरोना ओमफ्राय देखायनो थांगासिनो आं गासिबो नोंथांमोनाबो भिडिअखौ नायलांबाय थाफाबानो जाबाय ओमफ्राय आं दै बारसै आरोना गासिनो जाहाथे दैयाबो एसे लोमबाय ओमफ्राय थांसै आरोना देखायनो नोंथांमोना भिडिअखौ नायलांफाबाय थाबानो जाबाय गासिबो ओमफ्राय थाबायबाय आं दा नायलांबाय थादो गासिबो नोंथांमोनाबो भिडिअखौ थ' गाइस थाबायबाय बिदिबा दा नायदो आं बेखौ मिथिबाय ओमफ्राय बेखौ नुखाबाय नोंथांमोना मा बुस्थु बे कमेन्टआव खिन्थाहरबानो जाबाय बेखौ दा जागोन आरोना दैबानायाव मोननाय नालाय बे ओमफ्राय नोंथांमोना एसे मोजाङै नाय नुवाखैबो जानो हागौ ओमफ्राय नोंथांमोना नुनानै मिन्थिखाबाय जानांगौ आरोना मा बुस्थु बेखौथ' खुसेंग्रा होनो आरोना जोंहा ओमफ्राय बेखौनो दा नागिरसाबनानै आराम दुगैखांनानै सायबाय आरोना जोंना माखासेफ्रा ओमफ्राय आं दा लामायाव ओंखारबोफिनबाय आरोना सोर सोरनियाव माबायदि लोमदों बेखौ नायलाबायनोसै एसे लामाफ्रावथ' नायजा नाजाला आरोना गायसोंनो लोमजोब्बाय दैया साहा बागान सेरावबो लोमजोब्बाय ओमफ्राय थाबायनो आं दसे लामायाथ' नायजाखाला जोंनि गामिनि लामाया लोमजोब्बाय ओरै बेरायनो एसे नायबावदों आंनाबो नायखालांबानो जाबाय लामा लोमजोब्बाय लामाया नायलाय बे लामा लाजाखालानो नायलाय एकदम बायखाला जिखाला जाजोब्बाय ओरै बेरायहैनि एसे नायबावदों नोंथांमोनहाबो नायखालांबानो जाबाय लामा लोमजोब्बाय लामाया नायलाय बे लामा नायदो Galakफ्राबो नै आयु साहा बागानाबो लोमजोब्बाय नै साहा बागानाबो लोमजोब्बाय नै बेफोरजोंनो स्कुलाव थांनांगौ उन्दैफ्रा